लटारि खेला होनायाव दुंहाव थासारि। लटारि खेलाखौ लानानै गवालपारानि जयपुराव लंकाकाण्ड। गवालपारा जिल्लानि जयपुर बाजाराव होनाय लटारि खेलायाव दुंहाव थासारि। टिकेट बायगिरिफोरा लटारि खेला होनाय जायगायाव पेन्डेलफोरखौ सावग्लुंना जिरायग्रा चेयार बायदि मुवा बेसादफोरखौ सिफायना थेर-बेथेर। थांनाय मैया सानावनो खुंफुंनायनि थि खालामदोंमोन, नाथाय हरनि 10 रिंगासिमबो खेलाखौ खुंनो हायैनि थाखाय लटारि टिकेट बायगिरि सुबुंफोरा रागा जोंखाङो। बेनि उनाव लंकाकाण्ड। मोनफ्रोमबो टिकेटनि बेसेना 100 रां थि खालामनाय जादोंमोन। हरनि 10 रिंगासिमबो खेलाखौ खुंनो हायैनि थाखाय लटारि टिकेट बायगिरि सुबुंफोरा रागा जोंखांदोंमोन। बेनि उनाव लंकाकाण्ड। गवालपारा जिल्लानि जयपुर बाजाराव होनाय लटारि खेलायाव दुंहाव थासारि सोमजिदों। टिकेट बायगिरिफ्रा लटारि खेला होनाय जायगायाव पेन्डेलफोरखौ सावग्लुंना सियार बायदि मुवा बेसादफोरखौ बुफाय-बुसि खालामना थेर-बेथेर खालामदों। थांनाय मैया सानावनो खुंफुंनायनि थि खालामदोंमोन, नाथाय हरनि 10 रिंगासिमबो खेलाखौ खुंनो हायैनि थाखाय लटारि टिकेट बायगिरिफ्रा रागा जोंखांना सियारफोरखौ बुफाय-बुसि खालामना पेन्डेलखौ सावग्लुंना गालाङो। गवालपारा जिल्लानि जयपुर बाजाराव होनाय लटारि खेलायाव बे दुंहाव थासारिया सोमजिदों।